नोंथांमोना बयबो मिथिखायो जों बयबो मिथिखायो थांनाय 19 सेप्टेम्बर 2025 आव जोंनि गेजेरनिफ्राय जोंनि सासे हाथरखि आनज्रायलांदों जोंखौ नागारनानै अराय समनि थाखाय बिदाय लादों बिथांखौ बयबो सिनायखायो बिथाङा जोंनिल' नङा गासै सारा भारतनि सासे हाथरखिमोन आरो बिथांखौ दिनै जोंनि गेजेराव गैया होनना मिथिनानै जों जोबोद दुखु फोरमायो आरो आङो बेखिनियावनो दिनैनि बे प्रिमियार श'खौ जागायनायनि सिगाङाव बिथांखौ मान बावनानै सिबिनाय बावनाय हाबाफारिखौ जों आखायाव लागोन दा आरोबाव जोंनि गेजेराव जोंनिनो बर' हारिनि मुंदांखा बिथाङा जोबोद मोजां फाव खालामोमोन बिथाङानो जाहैबाय मानगोनां रुंसारि फैलाव बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेरनिफ्राय 22 एप्रिल 2025 आव जोंखौ नागारनानै गालांबाय आरो बिथांमोन सानैनि थाखायनो आं बेयावहाय नुजाथिफैनो हानाय गासैबो रायजो राजा नोंथांमोन हांख्रायनानै लिंहरजानाय गासैबो आलासि बिथांमोनखौ 2 मिनिटनि थाखाय दसे गसंनो थाखाय गुरै खावलायबाय बिथांमोनखौ सिबिनाय बावनाय हाबाफारियाव नोंथांमोना 2 मिनिट सम जोंजों हेफाजाब होगोन होननानै आङो मिजिंथिबाय 2 मिनिटआ जागायजेनबाय रोजा रोजा साबायखर बयनिसिमबो जोबथ'बाय नोंथांमोननि बे हेफाजाबनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिथांमोना जेरावखि थाया मानो आलो गोजोनै हाथरखि बायदि अरायबो जोंना थाथों होननानै जों बयबो इसोरनि सिगाङाव आर'ज गाबो बेखिनियावनो आङो गासैबो आर सानजारां एन्टारटेनमेन्टनि गासैबो मावगिरि बिथांमोनखौ आं गुरै खावलायो जोंहा नैबे जौस्रांनि साखाथियाव बिथांमोननि फट' दङ बेयाव फैनानै नोंथांमोना सिबिनाय बावनाय हाबाफारिखौ जागायनो हासिगोन आङो बेखिनियावनो मानगोनां बिथां लिसान रेमि टमी नार्जारी मनीष स्वर्गियारी आरो गासैबो महरगिरि बिथांमोन जाय बिथांमोनखौ जों हांख्रायनानै लिंहरदों बिथांमोनाबो साफा साफायै फैनानै नैबे सिबिनाय बावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हागोन মায়াবিনী রাত দেখা পালো ধরা দিলা গোপনে আহি ইয়ার কুরন জয় সুবিন্দা জয় সুবিন্দা প্রভাতী ফুলে তবু তোমাকে মোর কথা প্রতি মেঘারি রেখা জনে তবু তোমাকে মোর ব্যথা তোমার
খুজিলে মোৰ দুখতে ইথকা তুৰি সপোনহে प्रिमियार श'जों लोगोसे हारिमु मोनाबिलियाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय दिनैनि नैबे हाबाफारियाव जोंहा दा हाबाफारि बायदिहाय दङ दिनैनि बे हारिमु मोनाबिलिखौ बेखेवनाय हाबाफारि दा जोंनि फिन साजा नैबे सावथुनाव दिनै गोबां महरगिरिफोरा फाव खालायदों आरो बिथांमोनाबो दिनै बेवहाय नुजानो हादों नाथाय फिन साजा सावथुनाव फाव खालामनायनि अनगायैबो आरोबाव गोबां महरगिरि बिथांमोन रोजाबगिरि बिथांमोना जोंनि नैबे प्रिमियार श' एबा दिनै जोङो गिबि खेबनि थाखाय फिन साजा सावथुनखौ ज' जिरायनानै नायगोन आरो लोगोसे हारिमु मोनाबिलियाव गोबां आलासिफोरखौ लिंहरनाय जादों दा बिथांमोनखौनो जोङो फारि फारियै नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होगोन नाथाय बिनि सिगाङाव जोङो दिनैनि बे हारिमु मोनाबिलिखौ बेखेवनाय हाबाफारिखौ खालामनो थाखाय आखायाव लादों आर सानजारां एन्टारटेनमेन्टजों हांख्रायनानै लिंहरजानाय गाहाय आलासि बिथां मानगोनां पंकज लाहारी आदाखौ जोङो जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय बिथां पंकज लाहारी आदा बिथाङा सासे मैखोम डाइरेक्टर बिथाङा थारैनो जोंनि बर' सावथुन मुलुगाव मोजां मोजां सावथुन दिहुनलांदों आरोबाव लोगोसे आङो बयजोंबो सिनायजानाय मानगोनां बिथां मेन्डेला ब्रह्म आदाखौबो जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे जोंनि बयजोंबो सिनायजानाय मानगोनां बिथां जेसास केरकाटारि आदाखौबो जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय जोंहा हाबाफारि बायदिहाय दङ दा आलारि बाथि सावनाय हाबाफारि बिथांमोनानो जाहैबाय दिनैनि जोंनि गाहाय आलासि बिथांमोन आरो बिथांमोनखौनो आङो दिनै नैबे गिबि हाबाफारि आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिथांमोनखौ बयखौबो गांसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय नोंथांमोना बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बेखेवगिरि महरै जोंहा दिनै गाहाय आलासि बिथांमोन मानगोनां मेन्डेला ब्रह्म आदा पंकज लाहारी आदा आरो जेसास केरकाटारि आदा बिथांमोनखौ आङो दिनै नैबे आलारि बाथिखौ सावनानै होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे फिन साजा सावथुननि गासैबो महरगिरि बिथांमोन गासैबो क्रू मेम्बार्स गासैबो दिहुनगिरि बिथांमोन गासैखौबो आङो गुरै खावलायबाय जौस्रांसिम फैनानै बिथांमोनखौ हेफाजाब होफैनो थाखाय गासैबो सिमां सायनारिया खोनादों नाथाय फैयाखै सिमां सायनारिखौ आं गुरै खावलायदों पुजा मुसाहारिखौबो आं गुरै खावलायदों आरो जेसेबां फिन साजा सावथुननि महरगिरि बिथांमोन टीम मेम्बार्सफोर दं गासैखौबो नैबे आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव हेफाजाब होफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय
बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ रायजो राजा नोंथांमोन। बिथांमोनानो जाहैबाय फिन साजा सावथुननि गासैबो महरगिरि बिथांमोन, गासैबो महरगिरि बिथांमोन। आरो बेखिनियावनो आङो जोंनि गाहाय आलासि बिथां पंकज लाहारी आदाखौ बिबुंथि होनानै आरो दिनैनि नैबे हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय गुरै खावलायबाय। बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि। दिनैनि नैबे मोनाबिलि समाव आर सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शनजों दिहुनजानो गोनां फिन सानजा सावथुननि प्रिमियार श'आव नुजाथिफैनो हानाय गासै आलासिफोरजों लोगोसे बेहाय सावथुनखौ नायनो फैनाय गासै रायजो राजा नोंथांमोन, गिबि गिबियावनो आङो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बेहाय आंखौ गुबै आलासि महरै लिंहरनायनि थाखाय बिथां मानेश सावगियारी, जाय आर सानजारां एन्टारटेनमेन्टनि अनार, बिथांनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। दा आङो बिदिहाय माने गुबै आलासि महरै थांनाया दिनै गिबि खेब, एसे उसुखुथु मोनदों खोथा बुंनायाव। आरोबाव मोनसे जाहोना जाबाय, सेरावनो सासे मोसा बोराय गसंना दं नालाय, मेन्डेला आदा, बिथांमोननि सेराव खोथा बुंनो गोनांब्ला थोथोर बोथोरा जाखागोन आरो बे सैथो खोथा। आदानि सिगांनो माइक्र'फन हमग्रोनाय जाबाय, निमाहा बिनाय थाबाय आदानिसिम। सिनियर बिथांमोना रेसपेक्ट खालामनांगौआ जोंनि मावनो गोनां खामानि। जों नैबे सावथुन मुलुग फोथाराव आगान होनाया आंनिया 2013 आव आं जागायदोंमोन। दा दिनैसिम सावथुन खालामनानै जिखिनि गियान मोनबोदों, थारैनो आङो मोनसे खोथाखौ बुंनांगोन। जोङो नैबे बुहुमाव गावनि सिनायथिखौ जोङो बायदिसिना रोखोमै होनो हायो। सोरबाया गेलेनायजों होनो हायो, सोरबाया फरायनायजों, सोरबाया बायदि रोखोमै, आरो सोरबाया नै सावथुनजोंबो। सावथुनाबो गावनि सिनायथिखौ होनो हानाय मोनसे मोजां जारिया। बेजोंबो जोङो गावनि सिनायथिखौ, गावनि हारिनि सिनायथिखौ मुलुग दरबाराव खोब मोजाङै सिनायथि होनो हायो। जों बर' हारिया बिफर बिसि जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि 500 बोसोर सिगांनो नैबे आसाम हादोरसानि हायाव आगान होजेननाय सुबुं, जाय समाव सुबुं होननाय जेबो सिनानो गैयामोन। दा एसेबां गोबाव बोसोर सिगांनो, रोजा रोजा बोसोर सिगांनो बर'आ आगान होजेननाय सुबुं जानानैबो जोंनि गेजेराव ओरैबायदि जानानै दङ, जोङो जोंनि सिनायथिखौ मोजाङै होनो हायाखै। जाहोना बेनो जे जोङो गावनि जारिमिनखौ जोङो मोजाङै लिरथुमनानै गारबोना दोननो हायाखै। दिनै जोङो डिमापुरखौ जोङो हमना ला, जोङो जोंनि बर'नि नेरसोन जायगा होनबाबो मा जानो, बहा लिरनाय दङ बेखौ गुबुना फोथायनो गोब्राबो। जों फोथायो जोंहा नेरसोन दङ बैहाय, नाथाय गुबुन आरोबाव जाथिफोर दङ जाय बेखौ फोथाया। जाहोना बेनो, जोंनियाव लिरनानै दोननाय जारिमिन गैया। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला जोङो जिहेथु जोंनि गेजेराव जारिमिन गैया नालाय, जोङो मोनफा मोनफा सिनखौ गालांनो थाखाय नैबे मोनसे लामाया, सावथुन बानायनाय लामाया मोनसे जोंनि थाखाय सायख'ना लाथाव लामा। बेखायनो आंबो हमथाबदों। जांख्रिथायनि थैसाम, नोंथांमोना मिथिगौ, बे नैथि खोन्दोआ रिलिज जाबाय जोंना। बेहाय ओरैबायदि खायसे जोङो जाथिनि नेरसोनफोरखौ बेरखांहोदों, जाहाथे बे जारिमिन महरै थालाङो, सिन महरै थालाङो। मोनसे जाथिनि थाखाय सिन थालांनाया, जारिमिन थालांनाया जोबोर गोनां। नङाबा जों माब्लाबा स्रोद गोमोरलांगोन। बर' जाथि जे बे बुहुमाव दंमोन, बे हायाव दंमोन, बेखौ रावबो इयुन जोलैफोरा मिथिनायानो नङा। आङो साबायखर बावो जोंहा मानेश सावगियारी बिथांखौ, बिथाङा जे सावथुन मुलुगाव आगान होदों, थारैनो बिथांखौ जोङो वेलकाम जनायदों। बेबायदिनो बिथाङा इयुनावबो खालामलांबाय थाथों। आं बिथांनि इयुननि देरहासारखौ हास्थायदों, गसाइनायाव आरज गाबदों आं, बिथाङा जाहाथे बेबायदिनो
मोजां मोजां सावथुन खालामनानै हारिनि गेजेराव मोजां मेसेज लाबोयो हारिनि सिनायथि गालाङो बेखौ आङो बिथांनिफ्राय हास्थायदों नैबे समाव आङो खोब गोलाव बुङा दिनैनि जा हाबाफारि बेखौ मावफुंलांनो थाखाय आङो नैबेखिनियावनो बेखेवनानै होबाय होननानै आङो नोंथांमोन सिगाङाव खेंफोरथि होबाय गोजोन्थों थेंक इउ रोजा रोजा साबायखर मानगोनां बिथां पंकज लाहारी आदानिसिम दा आङो जोंजोंनो हांख्रायनानै लिंहरजानाय गाहाय आलासि बिथां मेन्डेला ब्रह्म आदाखौ फंनैसो बिबुंथि होनो थाखाय गुरै खावलायबाय गिबियावनो दिनै नैबे गोथार हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखेवना होलांनाय फंबाय पंकज लाहारी बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जाहैबाय लोगोसेनो नै दिनै बे गोथार हाबाफारिखौ सामलायलांनाय आंनिनो फिसाजो हेलेना दैमारि लोगोसेनो आंजोंनो दङ एक्टर डाइरेक्टर बिथां जेसास खिरखातारि बेवहाय दंफैयो कुमरिघाटा आउटपस्टनि साब इन्सपेक्टर राजेन बर' सार बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय बेवहाय गोबां आर्टिस्टफोर दंफैयो पुजा मोसाहारि कृष्णा लोगोसेनो प्रियांका बिथांमोननिसिमबो आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरनाय जाहैबाय लोगोसेनो जोंहा एक्टर हिसाबै दंफैयो फंबाय सिमां सैनारि अनसुमा आरो गोबां दं दा जियानो जा मुंखौ खारिनो समा गोबाव जाहैगोन लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारिखौ बा दिनैनि बे फिल्मखौ गावनि सम फैसा थाखा गासैबो खरस खालामनानै प्रडिउस खालामनाय फंबाय मनिस गयारि स्वर्गियारि बिथांनिसिमबो साबायखरखौ बावहरनाय जाहैबाय दिनै नोंथांमोनजों लोगो मोनलायनो थाखाय बिथाङा खाबु होदों बिनि थाखायबो गले आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननायखौ बावहरनाय जाहैबावबाय दा दिनै नैबे हाबाफारिखौ बेखेवनायनि सिगां फंबाया जिखिनि बाथ्रा बुंलांबाय थारैनो बेनो थोजासे माबा मोनसे गोदानै बुंनांगौ होननानै सानाखै दा खोन्थाया जाहैबाय जोंनि बर' फिल्मा आलायारननिफ्राय जागायनानै 1994 मायथाइनिफ्राय दिनैसिम जिखिनि 86 समनिफ्राय जागायनानै दिनै जों जिखिनि नुबोबाय उन्दैनिफ्राय नुबोबाय जोंनि नायनायनि स्टाइल जोंनि जिरायनायनि स्टाइल जोंनि स्टेज दिनैसिम बे दाबो सोलायाखै दिनै जों जोबोद दुखु मोनो जाय समाव जोङो बेफोरबायदि नायदोंमोन दिनैसिमबो बिदिनो नायबाय दङ बुहुमाव ओरैबायदि जाथि गैया जाय जाथिया बेफोरबायदि लांदाङाव फिल्म नायो नाथाय जों बर'आल' दासिमबो नै बिदि लांदां स्टेजाव गथ' बानानै खुदिया लानानै गोजांनायाव गोजांनाय गोलोमनायाव गोलोमनाय निहिर सिरियाव निहिर सिरिनाय एसेबां खस्थ' लुवार बेदलाव खस्थ' खालामनानै जों फिल्म नायनो गोनां जायो बिनि थाखाय जों जोबोद दुखु मोनो एसेबां खस्थ' खालामनानै फिल्म दिहुनो खरसा खालामनानै फिल्म दिहुनो नाथाय जोङो नायनो गोनां जायो फोथार बारियाव दुब्लि बारियाव दा बेखायनो दिनै गुबुन रायजोआव गुबुन हादोराव गुबुन जायगायाव एसि हलाव जोबोद मोजाङै नायो नाथाय बे खहाबनायखौ बे गोजोननायखौ जों दिनैसिमबो दाबो मोननो हायाखै दा जों बेखौ जों माब्ला मोनगोन बेखौनो जों लामा नायबाय दङ ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय दुखुनांथाव बाथ्रा जों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय गंद' फिल्म हल मोनदोंमोन बे फिल्म हल मोननायाव जोंनि थाखाय थोजासे नङा मानो होननानै बुङोब्ला मोनसेयाव मोनसे हलाव 120-130 जनल' नायजायो दा 120-130 जनल' नायजायोब्ला प्रडिउसारा एसेबां खरस खालामनानै जुदि फिल्म दिहुनबायब्ला बेजों प्रडिउसारा बोरै फैसा मोननो दा बेबो जोंनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बेखायनो जोङो दिनै मोजां बाथ्रा गोदान गभर्नमेन्ट जानो थांबाय दङ जों बिथांमोननियावबो जों बिगोन
फिल्म हल जुदि दिहुनोब्ला मोनसे हलाव खमैबो 300निफ्राय 500सो अडियेन्स नायजानो हानाय जोंनो बे हलखौ नांगौ नङाब्ला बे 200 120 बेखिनिल' नायजानायजों प्रडिउसारा जेबो मुलाम्फा जाया सिनेमा हलनि बिगुमाया जेबो लाब जाया गभर्नमेन्टआ बिनिफ्राय जेबो रेभिनिउ मोना दा बेनिखायनो जोंनो 300निफ्राय 500सो मानसि नायजानो हानाय हल मोनोब्लासो प्रडिउसार अडियेन्सफोराबो मोजां मोनगोन नायजानानै गोजोनगोन सरकाराबो रेभिनिउ मोनगोन दा बेखायनो आं खावलायगोन जों बेखौ खालामनो हाथों दा जियानो जा दिनै जाय फंबाया एसेबां खरस खालामनानै दिनै बिथाङा जानो हागौ बे बिथांनि गिबि फिल्म दा जियानो जा दिनै बिथांनि बे हाबाफारिखौ नुनानै गोजोननाय मोनदों आसा खालामो बिथाङा जि फिल्म दिहुनबाय थाथ'आजासिनो मोनफ्रोमबो बोसोरावनो मोनफा मोनफा फिल्म बानायनानै फिल्मनि सिङाव थानाय लिडगिरि फिल्मनि सिङाव थानाय केमेरामेन फिल्मनि सिङाव थानाय मेकआप जायफोरखौ जों पर्दायाव नुनो मोना बिथांखौ बिथाङा फिनानै दोननाय बायदि जाहैगोन बेयाव थानाय जेसेबां आर्टिस्टफोर बिथाङा बेखौ फिनाय जाहैगोन दा बेखायनो आं खावलायगोन मोनफ्रोमबो बोसोराव बिथाङा मोनसे मोनसे फिल्मखौ दिहुननो हाथों दिनै नोंथांमोना साननो हागौ जोङो फिल्मजों मोनजाया नाथाय दिनै जोङो फिल्मजोंबो मथा मथि जायफोरा एक्सपार्ट जायफोरा गुन गोनां बिथांमोना दिनै फिल्मजोंबो मोनजानायनि लामायाव फैबाय दङ दा दिनै पंकज लाहारी फंबाया मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां लायो पंकज लाहारीया मोनसे फिल्म लानायाव दिनै 5 लाखनिफ्राय 7 लाख लायो 5 लाखनिफ्राय 7 लाख दाना जुदि 5 लाखनिफ्राय 7 लाख जुदि मोनोब्ला सासे प्राइमारिनि मास्टारा बेसेबां थाखा मोनो बोसोरसेयाव 3 लाखनिफ्राय 4 लाखल' मोनो बोसोराव जायफोरा गोदान हाबनाय मास्टार दाना होमबा मोनसे फिल्माव जुदि 6 लाख 7 लाख मोनोब्ला हाई स्कुलनि मास्टारनि समान बिथाङा मोनो मोनसे फिल्मावनो आरो बिथाङा सासे हाई स्कुलनि मास्टारबाव बोसोराव 10 लाख 15 लाख मोनखाबावो दा जों बेजोंबो जानो हानाय लामायाव मोननै फिल्म मोनोबा बोसोराव बेसेबां मोनगोन दिनै हेलेनाया मोनसे फिल्म बानायनायाव 3 लाख 4 लाख लायो मोननै मोनथाम फिल्मबा बेसेबां मोनगोन दा होमबा जों मानो जानो हाया जों बेजोंबो जानो हाबाय दा बेखायनो आं खावलायगोन बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा खालि नायग्राल' जानाङा गावनि फिसाफोरखौबो नायजाग्रा खालामनांगोन गावनि फिसाफोरखौबो फिल्मजों खामायनो हानाय खालामनांगोन बेखायनो जोंहा बेयाव मिउजिक स्कुल दं जुदि दङब्ला मिउजिक स्कुलाव मेथाइनि ड्रामानिथ' जोंनाव गैया दामनाय देनायनि बेयाव जों होनांगोन जोंहा बेयाव देरहासार नार्जारि बिथाङा मिउजिक स्कुल दङ बेयाव गावनि गथ'फोरखौ हगार हरनांगोन दिनै जोङो मेट्रिक पास जानायनि उनाव हायार सेकेन्डारि पास जानायनि उनाव क'क्राझाराव जोंहा फाइन आर्ट्स कलेज दङ बे फाइन आर्ट्स कलेजाव हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो जोङो मेथाइ दामनायनि दामग्रा देग्रानि मेथाइ खननायनि मोसानाय मुसुरनायनि हायार सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो बेयाव फाइन आर्ट्सआव फरायहोनो हायो बेयाव फरायनानै जुदि ग्रेजुवेट जाबायब्ला ग्रेजुवेटखौ पास खालामनानै जों कलकातायाव मास्टार डिग्री लाहैनो हायो मास्टार डिग्रीखौ पास खालामोबा बे फाइन आर्ट्स कलेजावनो मास्टार जाफैनो हायो ओमफ्राय ग्रेजुवेट जुदि जाना थायोब्ला हाई स्कुलाव दिनै साफ्रोमबो सासे मोसाग्रा सासे दामग्रा देग्रा मास्टार लाबाय दङ बा लानो थांबाय दङ दा बेखायनो जों बेजोंबो जानो हायो दा बेखायनो जोङो खालि बे हारिमुखौ बे मोसानायखौ बेखौ रंजानायनिल' होननानै जुदि सानबाय थायोब्ला जोंहा जिउआव मोनसे लामाखौ जों खोमाना लानाय जायो दा बेखायनो जोङो आं खावलायगोन जों बेजोंबो गावनि जिउनि राहाखौ जों खालामना लानो हानाय जाबाय जेरै गेलेनायजोंबो जों जानो हासै मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायजोंबो जोङो जानो हासै दिनै बेवहाय इलिसा बर' फैगोन बा फैदों बिथाङा मोनसे प्रग्राम खालामनायाव बेसेबां लायो मोनसे प्रग्राम खालामनायाव 1.5 लाख 2 लाख लायो मथा मथि बैसागो 2 माह बैसागोआ मोनो आरो दानिया सोरनिबा फिसालानि हाबानि सोरनिबा बार्थडे सोरनिबा
बिफानि मराकास बिमानि मराकास बेफोराव प्रग्राम जायो सानफ्रामबो प्रग्राम मोनो मराकासावबो जायो दा एसेबां जुदि प्रग्राम मोनोबा दिनै इलाइसान न'खौ नायहैदो बिथांनि न'आबो ग्रोम ग्रोम जाबाय दा बेखायनो आं खावलायगोन बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा बेखौ रंजानायल' सानालासिनो जिउनि राहाबो खालामना लानो हाथों गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङमोन नाथाय समा जोबोद आंखाल दा बेखायनो दिनैनि हाबाफारिखौ गोजोनै गोजोन बाबेनलांथों बिथांनि फिल्मा रायजोनि गेजेराव नुजानो हाथों बेखौ आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों रायजोनथोंमोन गोजोननाय थाबाय रोजा रोजा साबायखर थाबाय आदा मेन्डेला ब्रह्म बिथांनिसिम थारैनो बिथाङा जोबोद मोजां मोजां खोथा बुंलांबाय दा जोंहा आरोबाव सासे गाहाय आलासि बिथां मानगोनां जेसास केरकाटारि आदा बिथांखौबो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायबाय जोंनि गाहाय आलासि बिथां पंकज लाहारी आदा आरो मेन्डेला ब्रह्म आदाखौ गावबा गावनि मासिसिम बरायनानै लांनो थाखाय आङो भलन्टियार्स बिथांमोनखौ गुरै खावलायबाय खुलुमबाय मा बुंबावनो जायखिजाया जोंहा आंनि लोगो दिथागिरि लोगोसे दिहुनगिरि बिथां पंकज लाहारी लोगोसे जोंहा आंनि आदा गेदेर बायदि मेन्डेला ब्रह्म बिथांमोना गोबां बोसोन होनानै खोथा बुंलांखाबाय आरो नंगौ बिथांमोना दिनै जायफोर बाथ्राखौ बुंदों जों बर'फोरा दिनैनि नङा जोंनि बर'नि थैयावनो सावथुन एबा नाटक एबा मेथाइ बै देंखोआ जोंनि थैयावनो जोनोम मोनफाखानाय जारिमिना जेब्लासिमनिफ्राय सोरजिजादों बिनि बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्राय हाजार हाजार बोसोर सिगांनिफ्राय जेब्लानिफ्राय बर' जाथिया दङमोन बै समनिफ्रायनो मेथाइ रोजाबनाय मोसानाय मुसुरनाय एबा एक्टिं खालामनायाबो जोंजों फैफादोंमोन बुंनाय जायो दिनै सोनाबारि मोसानाय एबा दामनाय देनाया जेरैहाय ग्रीक हादोराव जोनोम जादोंमोन बिथांमोननि जिथु डायनिसियास मोदायसालियाव जेराव बिथांमोना जिउस होननाय मोदायखौ फुजियोमोन सिबियोमोन थिग बे मोदायखौ गोजोन होनो थाखाय बिथांमोना मोनसे फुजा खालामोमोन मोसानानै बेयो थिग बेबायदि जोंनि बर'नि जेरै बाथौ धोरोमा बर' हारिजों जोनोमजों फैफानाय मोनसे धोरोम जों बोराइ बाथौखौ गोजोन होनो थाखाय जेरै खेराइसालियाव मोसायोमोन दौदिनि मोसानाय एबा अथ्र'था खेराइ आयदा थिग बेबायदिनो जोंनि एक्टिं खालामनाय जा मोसानाय मेथाइ खननाय जा जोंनाबो बे खेराइसालियाव जोनोम मोन्दोंमोन होननानै फोथायनाय दङ गुबुननिख्रुइ जोंनिया बेयो गोजामसिन अर्थात बर'फोरा जेब्लानिफ्राय जोनोम जादों अब्लानिफ्राय जों दङ आरो नंगौ जों खोनाबोदों खायसे खायसे नुबोदोंबो लामा गोलाव होननाय जोङो गोदो नुबोदोंमोन लामा गोलावनि उनाव जों लांदां गान नुबोदोंमोन बेनि उनाव फैयै फैयै नैबे दिनैनो नैबे थासारियाव जोङो सावथुनाव आगान होबोदों बर' सावथुननि जोंनि जारिमिना बारा गोलावनि नंथारा जोबोद खम एसामिसफोरा जेब्ला सावथुन दिहुनजेनदोंमोन आसामाव बिनि 50 बोसोर उनावसो बर'फोरा सावथुन दिहुनदोंमोन बिथांमोननि गिबि सावथुना जादोंमोन जयमती 1935 1935 मायथाइयाव बिथांमोना फार्स्ट ज्योतिप्रसाद आगरवालानि दैदेननायाव बिथाङा फार्स्ट माने आसामाव जयमती फिल्म दिहुनदोंमोन बेनि 50 बोसोर उनावसो 86आव जोंहा जोंदाव बड'सानि दिथा होनायाव डाइरेक्सन होनायाव आलायारन सावथुना रिलिज जादोंमोन आबुं सावथुन हिसाबै बिनि सिगां दायना होननाय मोनसे दिहुनदोंमोन 84आव जाय सावथुना डकुमेन्टारिमोन आरो बियो आबुं सावथुन नङा आबुं सावथुन हिसाबै जोंहा आलायारना 86आवमोन आरो 86आव दिहुनजेननाय नैबे सावथुनानो गिबियावनो जोङो रजत कमल बान्था मोननो हादोंमोन नेसनेल लेभेलाव गिबि सावथुन बर'फोरनि गिबि सावथुनानो गिबि आरोबाव रजत कमल बायदि बान्था बेबो नेसनेल इन्डियान पेन'रामायाव मोननो हादोंमोन बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गानो गोनां बाथ्रा जाय एचिभमेन्टखौ आसामा दिनैसिमबो मोननो हाथ'वाखैमोन बै समाव जों मोनदोंमोन आरो स' बेनो फोरमान जोंनि थैयाव जे दङ सावथुना नाथाय समजों लोगोसे जोंहा ओरैबायदि सिटुवेसनजों जों बर'फोरा थावरिबोनो गोनां जादों जेराव जों सावथुन बानायनो एबा सावथुननि बागै साननो समबो मोनाखैमोन 86नि उनावनो जोंहा एबसु आन्दलन फैलायबाय ओरै जोंहा मानिबा दावराव दावसि गावजों गावनिबो दङ
बेफोरबायदि दावराव दावसि जायै जायै जोङो 93आव जेब्ला BSc एकर्ड जायो अब्ला एसे सुखु फैदोंमोन। बेनि उनाव माला दैमारिया सुरु खालामबाय दिहुननाय। बै समाव जों माखासे MD प्रडाक्सननिफ्राय कार्बि आंलंनिफ्राय जोङो नोंनि थाखाय आंनि जोनोम, खिथेरनि अर, महर बायदिसिना सावथुनफोर जों नुनो मोन्दोंमोन। बेहेर, रैखाथि बेफोरबायदि सावथुन बे समाव मोनसे ट्रेन्ड फैदोंमोन। बेनि उनाव फैयै फैयै जोंहा फैलायबाय गेजेरावनो आरो माब्लाबा सावथाल दावराव, माब्लाबा माने मुस्लिमजों दावराव, बेबायदि जायै जायै जों दिनैसिमहालागि नै BTC एकर्डआलागि 2003 जोङो खामानिखौनो मावनो मोनाखै। जों बेनि उनावसो नै दा सावथुननि बागै सानदोंमोन। गुबुन हारिया बै समाव जेब्ला खामानि मावबाय थादोंमोन बै समाव जोङो गथ' गथाय बानानै हाग्रा खारथिंनाय, हौवाफोरा खारखुमानानै हिन्जावफोरखौ ज' बोजोंबा स्कुल न'आव दोननाय, बेबायदि सिटुवेसनजों जों फैदों बर' जाथिया। जायनि जाहोनाव जोङो बेफोरबायदि सिनेमानि बाथ्रा साननो हानाय जोंहा सिटुवेसन गैयामोन। निस्सय 86नि उनाव जुदि जों सिटुवेसन मोननायमोनब्ला दिनै जोंनि सावथुन मुलुगा आरोबाव देरसिनबावगौमोन आरो अरसिनबावगौमोन होनना जों साननो हायो। गोबां उदाहरन दङ। जोंनि दामनाय देनायनि खेथ्रआवनो बुं, दिनै साधारन राजस्थान बायदिया बा गुजरात बायदिया औवा बिजौ थनै लानानै बिसोरो ओरै दामो, जायखौ बिसोर दान्दिया होनना बुङो। बेखौ बिसोरो इन्टारनेसनेल लेभेलाव मोनसे इन्टारनेसनेल दामग्रा आगजु होननानै बिसोरो स्वीकृति होनो हादों। दान्दिया, औवा बिजौ मोननै दामनायल'। दिनै राजस्थान बायदियाव मोनसे जौदु दङ, जों जेखौ माने दैमायाव थांना जौदु माबा लायोना, बेखौनो दामनानै बेखौनो मोनसे दामग्रा आइजें हिसाबै बिसोरो इन्टारनेसनेल लेभेलाव प्रसेस्टा खालामनो हादों। खिन्थु जोंनि बर'निखौ नाय, जोङो सिजौ दंफां फांसे दाननानै बिखौ गेजेरजों गेजेर सुफ्लंनानै हाफ्लंनानै बेसेबा दिन फोराननानै बेवहाय मानिबा बिगुर लगायनानै बेखौ दामनो हानाय खाम बानायो। खिन्थु जों दिनैसिमबो बेखौ नेसनेल लेभेलावबो लांनो हाबावाखै। बैनिबो सिफुङा 6टा थायो गुदुङा, नाथाय बर'नि सिफुङा मात्र गरंबाल' थायो। बे गुदुंबाजोंनो जों 18टा खेराइ आयदाखौ दामजोबनो हायो। खिन्थु जों दिनैसिमबो बेखौ नेसनेल लेभेलाव दामग्रा आगजु हिसाबै जोङो दिन्थिनो हायाखै। भाय'लिनाव 4 स्ट्रिं थायो, नाथाय बर'नि सेरजायाव दोंथामल' स्ट्रिं थायो। दोंथामजोंनो बिसोरो दामजोबनो हायो बर' मेथाइ, बैदासि मेथाइ, देमसि मेथाइ। खिन्थु जों दिनै बेफोरखौ गुबुन लेभेलाव लांनो हायाखै। मावनो गोनां गोबां दङ, खालामनो गोनां गोबां दं। आरो बेफोराव बे सावरायनाया जाया, माब्लाबा निसय सम सुबिदा मोनबा मोजां सावरायगोन बयबो जयै। दा जायखिजाया सावथुना बेनो, जों जायखिजाया हालामाव दिनै नोंथांमोननि हालामाव फैदों, निस्सय नैबे सावथुना नोंथांमोननि बयनिबो मोनसे इन्सपिरेसन जानो हाथों। बर'नि गेजेराव सावथुन मोजां मोनग्रा एबा सावथुन खालामनो मोजां मोनग्रा एक्टर, एक्ट्रेस, सिंगारफोरनि आंखाल गैया, दामग्रा देग्रानि आंखाल गैया। नाथाय जोंहा आंखाल मोनसे बिजोंनि, मेडियानि, मोनसे प्लेटफर्मनि, जाय प्लेटफर्मा जोंहा गैया। जायनि जाहोनाव जोंनि गोबां टेलेन्ट गोनां, गोबां माने टेलेन्टेड जायफोर जोंनि गेजेराव दंब्लाबो बिथांमोना बेबायदिनो उजिनानै बेबायदिनो गोमोरलांफिननो गोनां जायो। टेलेन्टआ गावनि गाव सिङावनो थांफिननो गोनां जायो, बेबायदि खाबु गैयिनि थाखाय। निस्सय नैबे सावथुना नोंथांमोननि नैबे ओनसोलाव जाखांफुनाय उन्दै लाइमोनफोरखौ माबा मोनसेबाबो थुलुंगा होगोन, बिथांमोना इन्सपिरेसन मोनथो। लोगोसे बिथांमोनाबो इयुनाव थांनानै दहाय जोंहा मेन्डेला आदा बुंनाय बायदि साफा सानैबाबो नोंथांमोननिफ्रायबो सासे प्रफेसनेल आर्टिस्ट जाहैनो हाथों। जिहेतुके सावथुन खालामनानैबो मानसिया जानो हायो, सोलिनो हायो। स' बेफोरबायदि जाथों बेखौ आसा खालामो। सोरबा टेलेन्ट दं बेखौ बादा होनो नाङा, बिमा बिफाया एसे नोजोर होनानै आब्रुथि लाखिनानैल' दावगालांनो हो, आं बेखौ आसा खालामो। जोबनायाव बारा गोबाव बुंला, गोबां आलासिफोर दंबावो, लोगोसे सावथुन दिन्थिनायनिबो समा फैगासिनो दङ। जोबनायाव सावथुना बयजोंबो अनसायनाय मोनगोनखौ मिजिंथिबाय। लोगोसे जोंहा आर सानजारांनि बिगोमा मनिष स्वर्गियारि बिथाङा आंखौ बेवहाय लिंहरनायनि थाखाय आं बिथांखौबो साबायखर बावनानै बयखौबो खुलुमनानै एसेयावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।